আমার দলত নাই কোনে কৈছে আমার দলত হি টিকেট বিচাৰিছিল হয় बुंदों गावसोरलाय सोरथो गावसोरबोथ' खासिबारियावनो हाबबाय खासिबारियावनो जोब्बाय बिसिनि संग्रामा हाग्रायाव थायाखै हा बेबायदि गैया माने बेखायनो बुंबाय आं नाम लाबाथ' बिराद हाइलाइट खालामना होनाय जायो नाम लानोबो दरखार गैया माने आं दहायनो बुंखाबाय सोंख्रावबाय थानाय सैमाखौ नों सोद सोद होननानै होखारबाबो बे मालाबाबो खारा सोंबायानो थागोन बियो रोनावलाबायनो थागोन रोनावथों हाग्रामा बै কোন এমসিএলএ ও বাকিরাম মুসারি কথা কইছে বাকিরাম মুসারি কথা কইছে তার নাম বাকিরাম হে বাকিরাম মুসারি কথা কইছে এটা তো আগতে आजर खोथा नय जानांगौआ बेल'नो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो बिथांखौ फेजेननानै जों माला जेनखांनायनि उनाव माला ज'यै जोङो बिथांखौ होसोना मोनगोन जोङो बेखौसो सिन्था खालामनांगौ दङ बेखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जानजि खाफ्रानानै थाखानो थाखाय आङो थियारि जानानै थाखानो थाखाय आं खावलायहरो बेखौ गिनानैनो बिथांखौ आं खोनादों कलकातायाव हाबायनानै थाहैदों होननानै नाथाय कलकातायाव गावनि स्पेसियेलि हाबायदों होननानै खोनादों मेगनजों आं नुवाखै दा बेयाव होसो जायोबा बिसोर बेयाव खारनानै थाहैगोन होननानै आङो बेखौनो सन्देह दङ जेरैबादि गासैखौबो मोनफ्रोमबो दफाखौ मोनफ्रोमबो माबाखौ थगायनानै NDFBखौनो थगायबोनानै दिनै बिथाङा गाव राजा जानानै थगाय जालांनो नागिरदों हारि जाथिखौ फानजोबनानै दिनै नंखायखौनो एकदम बुरखायफ्लाबाय थादों दिनै खारनो गावहादि खारनांगौ दिनादि सफैगासिनो दङ दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रादि बिनि थगायनायखौ मिन्थिनानै दिनै BPF दोलोआवहाय ज' फैगासिनो दङ जयेन जागासिनो दङ बेखौहाय बिथाङा मिन्थियालासिनो दिनै सिन्था खालामालासिनो दिनै गोदाव सोराव खामानिखौ मावदों आं बेखौनो बुंबावगोन मिडियानि गेजेरजों बिथांखौ खावलायहरगोन आङो मानो होनना बुंबा मिटिं जोबखांनायनि उनाव मोना थांनानै स्टाडि खालामनायखौ बन्द' खालामनानै गावखौ एक्सारसाइज खालामनानै जेरैबायदि रायजो राजाफ्रा होसोनायाव खारनो हायो जाहाथे बेफोरबायदिखौनो आङो बिथांखौसिम आङो खावलायहरो मोनायाव स्टाडि खालामनायखौ जालदाब दोननानै एक्सारसाइज खालामनायखौ गोसो होनानै खालामलांबाय थायोबानो मोजां जागोन आरो होमबा गावबो बासायगोन जोबथेसालियाव दा बिथांमोना दङ बेखौथ' नों आयेनखौ बा कर्टखौ डिनाय खालामनानै रावखौबो लाबोनो हाया सिङावबो गैया सायावबो गैया ओरैनो गोजावलाबायनाय मेथ'खाफोर बायदि थानानै बायदि रोखोम बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों जे प्रमद बर' सारखौ दिल्लीयाव थांनानै जोबथेसालियाव थानायफोरनि बा बेफोरखौ होबथानो थाखाय बिथाङा थाङो होबथायो बेफोरबायदि बाथ्राखौ जों निउस मिडियानि गेजेरजों नुदों खिन्थु बे नङा जे नै जानला मानला बाथ्राखौ बुंबाय थायोब्लाथ' जानाय नङा सिङाव हाबनानै बुंफै सिन्था खालामो नैबे इलेक्सननि उननिफ्राय माबा मोनसे रिजाल्टखौ मोनगोन পৃথিৱীনাৰায়ণ যে আপোনালোকৰ দলত আছিল তেখেতে নিৰ্দলীয় আমাৰ দলত নাই আমাৰ দলত নাই পৃথিৱীনাৰায়ণ যে আপোনালোকৰ দলত আছিল তেখেতে নিৰ্দলীয় আমাৰ দলত নাই কোনে কৈছে আমাৰ দলত সি টিকেট বিচাৰিছিল হয় টিকেট বিচাৰিছিল সেইটোহে টিকেটটো চবেই বিচাৰিব পাৰে এইটো কথা কোকৰাঝাৰ লোকসভা হিচাপে আমি 1 নম্বৰ আমাৰ দলৰ কৰ্মী নেতাসকলে বহুত কষ্ট কৰি আছে কাম কৰি আছে সেই হিচাপত ৰিজাল্টটো ভাল আহি আছে অন্তত আজিৰ দিনত আমাৰ বিশেষ দলে কোকৰাঝাৰ লোকসভাত জিকাটো কাটা কি সমস্যা হৈছে যে হালবাৰীৰ এমচিএলএ গৰাকী দল ত্যাগ কৰি বেলেগ দলত কোন এমচিএলএ ও বাকিরাম মুসারি কথা কইছে বাকিরাম মুসারি কথা কইছে তার নাম বাকিরাম হে বাকিরাম মুসারি কথা কইছে এটা তো আগতে আজের কথা নয় বাকিরাম মুসারি জামবাতু কিমান ভোটত জিতিব আপোনালোকে কোন 2 লাখৰ পৰা 3 লাখৰ মাজত ডিফাৰেন্স এটা 2-3 তলত যোৱাকালি কোকৰাঝাৰত সিএম প্ৰগ্ৰাম হৈছে নাই সিএম ছাৰে য'তে নাযাওক কিয় কোকৰাঝাৰত যোৱা নাই বঙাইগাঁৱতহে গৈছে বুলি আমি শুনিছোঁ বঙাইগাঁও ইহঁতৰ বৰপেটা লোকসভা হিচাপে কেণ্ডিডেট আছে এতিয়া ইলেকশ্যন আহিছে সিএম ছাৰে য'তে যাব সিএম ছাৰে কৈছে 2.5 লাখ ভোটত মিত্ৰজোঁটৰ পাৰ্টীয়ে জয়লাভ কৰিব আমিহে সিএম ছাৰে নিজৰ মিত্ৰজোঁটৰ কথা কোৱা নাই আমাৰ দলটোহে উল্টা কৈছে সহায় কৰি আছে নেকি মনে মনে কোনে আমাক কাৰো সহায় নালাগে কোনো দলৰ সহায় নালাগে খালি একমাত্ৰ কথাটো হ'ল
দলগাঁও সমষ্টিৰ MLA MLA আমাৰ দলটো সহায় কৰিব বুলি কৈছে আৰু ইয়াতো দিছে কিন্তু কোনো দলৰ লগত এনেকুৱা মিত্ৰতা নাই আমাৰ প্ৰমোদ বৰে কৈ আছে যিজন আপোনালোকৰ প্ৰমোদ বৰে কি কৈ আছে জানে প্ৰমোদ বৰে মই 17 বছৰত যেটো কাম কৰিব পৰা নাই সি 4 বছৰত কৰিছে এই কামটো হ'ল কোকৰাঝাৰ টু খাৰিগাঁও যেটো যোৱা ৰাস্তা ডাবল স্পীড ব্ৰেকাৰ মই এই কামটোহে মই 17 বছৰত কৰিব পৰা নাছিল প্ৰমোদ বৰে কৰিলে ভাল থ্যাংক ইউ ধন্যবাদ আপনি ৰজাৰ এখন চলাই বুলি কৈছে যোৱাকালি হা আপনি ৰজাৰ এখন চলাইছিল বুলি আপোনাৰ দিনত এইটো পাব্লিকহে ক'ব প্ৰমোদ বৰক কৰিলে কোনবা বিশ্বাস কৰিব মই ক'লে কোনবা বিশ্বাস কৰিব মই এনেকুৱা কাম কৰিছে বুলি কৈ ল'লেতো নহ'ব পাব্লিকহে ক'ব প্ৰমোদ বৰে কৈ আছে খাম্পা বৰগয়াৰী MCLA তে জিতিব পৰা নাই আৰু ইমান ডাঙৰ লোক এইবিলাক পাতে প্ৰমোদ বৰ আপুনি শেষ 2 মাহ বাকী আছে 2 মাহ পিছত দলে নাথাকে কি হৈ আছে বৰ্তমান 27 তাৰিখে ৰিজাল্ট দিব আমি শুনিছোঁ নৱসৰণীয়া কেণ্ডিডেট দিব দিয়ক আমাৰ কি আছে সবে খেলিব পাৰে আপুনিও খেলিব পাৰে মেলা মানুহটো দে मोनायाव स्टाडि खालामनायखौ जालदाब दोननानै एक्सारसाइज खालामनायखौ गोसो होनानै मावलांबाय थायोबानो खालामलांबाय थायोबानो मोजां जागोन आरो होमबा गावबो बासायगोन दा बियो एकदमबारे इलेक्शन खाथिखाय गोथाङै गोथै थगायनाय बियो मानो इलेक्शन गुदि समाव बिसोर बख'नोबो हाखाया आरो सिगांनो आङो निउज पर्टेल बिथांमोननिसिम गोजोननायखौ आं बावहरग्रोनाय थाबाय लोगोसे आङो दिनै निउज मिडियानि गेजेराव ओंखारनाया दिनै आङो मोनसे खोथानि थाखाय आं ओंखारनांगौ जाबावदों मानो होनबा दाखालिसो जों बर' सारा जायफोरा जेलाव NDFB जेलाव दङ जेलाव थानाय फेमिलिफोरखौ लानानै दिनै इलेक्शन खाथि हिसाबैसो ज' जादों ज' खालामनानै रायलायदों बा सावरायदों होननानै आं खौरांखौ मोनदों दा दिनै जोङो बेयाव दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों मानो होनबा बोसोरथाम बोसोरब्रै दिनैसिम उदां बेराय जाबोनानै उदै फुगार जाबोनानै दिनैसो इलेक्शन खाथियावसो नंखायखौ बुरखायफ्लादों आरो बे इलेक्शन गुदि समाव बिसोर बख'नोबो हाखाया आरो हायोबा गोसो गोरबोजों मोजां मोननानै अननानै जुदि मावमारनानै होनो गोसो जादोंमोनब्ला दानो इलेक्शननि सिगांनो दिरुननानै होथों बेनि उनाव जेसेबां मानसि नांगौ बिथाङा मोनजोबगोन खिन्थु हायाबा ओरैनो नाटक ड्रामाजों बिथाङा खारबाय थानो नाङा दा बेखायनो जोंना हाग्रामा महिलारि साराबो प्रमोद बर' सारखौ बेखौनो बुङो गावनि गोदान सरकार गावनि परिबर्तननि नामाव स्पिक बेकार जेनाखि कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम बानायदों 20तासोनि बारा जादों दा जेरै परिबर्तन ओरै नामाबो स्पिक बेकारनि नामाबो सकेट बेकार होननानै बिथाङा नामखौ दोनदों होननानै आं मिथिगौ मानो होनबा एकदम बियो थगायथारनाय बिनि रावखौ रावबो बिसास खालामनो आरो फोथायनोबो नाङा आरो आगानबो सुरनो नाङा जोङो रेडि जानांगौआ बेल'नो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो बिथांखौ फेजेननानै जों माला जेनखांनायनि उनाव माला ज'यै जोङो बिथांखौ होसोना मोनगोन जोङो बेखौसो सिन्था खालामनांगौ दङ बेखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जानजि खाफ्रानानै थाखानो थाखाय आङो थियारि जानानै थाखानो थाखाय आं खावलायहरो बेखौ गिनानैनो बिथांखौ आं खोनादों कलकातायाव हाबायनानै थाहैदों होननानै नाथाय कलकातायाव गावनि स्पेसियेलि हाबायदों होननानै खोनादों मेगनजों आं नुवाखै दा बेयाव होसो जायोबा बिसोरो बेयाव खारनानै थाहैगोन होननानै आङो बेखौनो सन्देह दङ जेरैबायदि गासैखौबो मोनफ्रोमबो दफाखौ मोनफ्रोमबो माबाखौ थगायनानै NDFBखौनो थगायबोनानै दिनै बिथाङा गाव राजा जानानै थगाय जालांनो नागिरदों हारि जाथिखौ फानजोबनानै दिनै नंखायखौनो एकदम बुरखायफ्लाबाय थादों दिनै खारनो गावहादि खारनांगौ दिनादि सफैगासिनो दङ दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रादि बिनि थगायनायखौ मिन्थिनानै दिनै BPF दोलोआवहाय ज' फैगासिनो दङ जयेन जागासिनो दङ बेखौहाय बिथाङा मिन्थियालासिनो दिनै सिन्था खालामालासिनो दिनै गोदाव सोराव खामानिखौ मावदों आं बेखौनो बुंबावगोन मिडियानि गेजेरजों बिथांखौ खावलायहरगोन आङो मानो होनना बुंबा मिटिं जोबखांनायनि उनाव मोना थांनानै स्टाडि खालामनायखौ बन्द' खालामनानै गावखौ एक्सारसाइज खालामनानै जेरैबायदि रायजो राजाफ्रा होसोनायाव खारनो हायो जाहाथे बेफोरबायदिखौनो आङो बिथांखौसिम आङो खावलायहरो मोनायाव स्टाडि खालामनायखौ जालदाब दोननानै एक्सारसाइज खालामनायखौ गोसो होनानै खालामलांबाय थायोबानो मोजां जागोन आरो होमबा गावबो बासायगोन बिथांमोनजों सावरायनायाव बिथाङा मा खोथा होदोंमोन खोथा होनायनि बेलायावथ' बिनो बिथाङा जाहैबाय जेनाखि जेलाव थानाय फेमिलिफोरखौ ज' खालामनानै दिनै बिसोरखौ बख'गोन होननानै बुंदोंनो बोसोरथामनि गेजेराव बख'वालासिनो दासो गोदानै बख'नायनि इलेक्शन खाथिखायसो गाव भट मोननायनि बख'गोन होननानै बुंफ्लादों दा बियो बिराद एकदम मानसिफोरखौ गोसोआव गाज्रि मोनहोनाय
माबाखौ खालामदों आरो बियो। बिनि बेबायदि नंखाय पलिसिनिफ्राय बारग' एनडिएफबिफोरा माबायदि सांग्रां जानाया मोजां मोनो? एनडिएफबि हिसाबैथ' दा प्रमद बर'नि जेनाखि एक्टिं जेनाखि बिनि गोदाव सोराव बाथ्रा लाइनजों लांलाबायनाय गोदाव सोराव खालामनाय बे हिसाबै साफ्रोमबो एनडिएफबियानो दिनै बिपिएफआव फैनो नागिरगासिनो दङ आरो फैजोबगोन लारि लारि दा बावैसोनो नुबाय थासिगोन आरो। बावैसो सान सिगां बिटिसि सरकारा फरेस्ट डिपार्टमेन्टआव 600 बेसेबांबा जन एपइन्टमेन्ट होदों बिनि सायाव मा बुंनो सानो? दा बियो एकदमबारे इलेक्सन खाथिखाय गोथाङै गोथै थगायनाय बियो। मानो होनबा फरेस्टआव 600 जन ना बेसेबांबा साख्रि होनो होननाय बाथ्राया जाहैबाय बेयो गोदानखौ नङा फुराना जानाखि लेबार हिसाबै मावनानै दङ बिसोरसो मोनगोन। दा गोदान रावखौबो सोसननो हाया बिसोरो। मानो होनना बुङोबा साख्रिनि लाइन जाय डिपार्टमेन्टजों साख्रिखौ सोनानै होनो हायोमोन दिनै 16था डिपार्टमेन्टखौ स्टेटआव लांजाबाय। जायखौ होननानै बुङो सिएसपि डिपार्टमेन्ट लाइनजोंसो साख्रिखौ बिटिसिआव सोनानै होनो हायोमोन। दा बे डिपार्टमेन्टआ गैयालासिनो जोंनि बिटिसि बे ओनसोलाव मालाबाबो साख्रिखौ सोनानै होनो हाया। बेखायनो रायजो राजाफोरा रावबो माने बिसास खालामनो नाङा। आं बेखिनिखौनो खावलायहरो।